Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय ओमफ्राय आं साननैसो भिडिअ होआखैमोन आंथ' रेगुलारलि बिदिनो टाइम मोनबा रेगुलारलि भिडिअ होखायो ओमफ्राय बे साननैसोआव आं भिडिअ होआखैमोन ओमफ्राय दा दिनैयो भिडिअ होनोसै आं एसे बिजिमोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ आं मा भिडिअ खालामगोन भिडिअ माने व्लग भिडिअ ओमफ्राय इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो स्टार्ट खालामसै भिडिअखौ मा लावदों मा लाबोखो नै आबा थाइजौ वाव थेंक इउ सो माच आं जानो लुगैनाय लाबोना फैदो लावदुमा थेंक इउ दानिया लावदुमा इखौ लखबबाय सुनोसै होख्लायनोसै इनिफ्राय लावदुमा जानो गुरनोसै उदैया बिराद गिदिर जालाङा दिनै नोंनिया उदैया आदौ सुना लायनो थां सुना लायनोखाय सना होनना बुंथिदों अननानै नङाबा सुना लायनाय नङाना सुना लायनोसै दोनथ'दो आं दंखराव थांनो ओमफ्राय नै बियो एकदम लकेल थाइजौ इखौ लेमबाय नै बिराद गोखै जागोन इयो ओमफ्राय नै बे रुखि रोगाजोंसो रुखिनानै जानांगोन नङाबाथ' जानो हानाय नङा बिराद गोखै जागोन ना ओंखायनो न' उनथिं जनानै थाइजौ गोथांखौनो जानोसै जेबोथ' खामानि दामानि गैखाया आरो थाबाबो मावनो बाखायो उफाय गैया मोदोमनायाथ' मोदोमनाय खिन्थु एसे गोखै जागोन आरो एसे सोलाना होयो बिराद गोखैखा सिनि होनांगोन इखौ सिनि ओमफ्राय बे आं दहाय देखायदोंना इदि रुखिग्राया मा होनो इखो लावदुम बेखौ मा होनोमोनलाय आंबो मोजां मिथिलाय लाङालै मिथिया नों इखो मा होनोथाय आं मिथिया मा होनो रुखिग्रा जिखुनु इदि खामग्रा आरोना थाइजौ रुखिग्रा नङाथ' माथो थाइजौ होनो रुखिदोसो जोंनिखो खिन्थु बेखौ गाजर साजर सालाद इदि बानायनो थाखायसो थाइजौ रुखिग्रा होनो नामा इखो माबा थाइजौ होनो जोंनिया एकदम सिम्बोरगावनिया इफोरबायदिनो होनजोबो मायाव सिम्बोरगावनिया मा होनो साननालाय सिम्बोरगावा सिम्बोरगाव एकदम बबेयाव इखाथ' सिम्बोरगावा आदार डिस्ट्रिक्ट एकदम माबा निजा नाम्बार साला नोंनि निजा नाम्बार बुंनायखौ बिराद मिनिदोंथ' मानसिफ्रा कमेन्ट हरनायखौ नुदों आङो निजा नाम्बार होनना सेभ खालामना लायो आरो मानसिया गावनि नाम्बारखौ खमसे खमथ' नोङो माइ नाम्बार होनना सेभ खालामना ला आंनि बाथ्रा बे आंनि गोसो नङा होमबा ना बे आं खायसो बारा मिनियाखै बेलेगफोरा खम मिनिगोन नोंखौ नोंहा आंना ओरै जादों मा सेभ खालामबावनो आङो मा नाम्बार दोङो नङा बेनिफ्राय आंनि नाम्बार होननाबो सेभ खालामनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय निजा नाम्बार खालामना लाबाय आरो बेनिफ्राय दा मोनसे दंबावो आंनाथ' सिमा आरो मोनसेबाव दंबावोना बेखौ खालामनो मोनाखै बेखौ मा खालामनो हामगोन दा बेखौ दा नों मा नाम दोनगोन दा बेखौ दा रावबो खोनाथारना आं नङा इखौ नों दा मा सानना दोनदों माने मा नाम दोनगोन आं इंलिसफोरखौ दोनबाय थायालै माथो दोनगोन आंना एकदम बर' गोथांसो दोनगोन आं नों जानो हागोन हयथ'बा आंनि नाम्बार ओरैफोर दोनसिगोन नम्बरब्रा मा नाम्बारा रंसो नम्बरसो गाजालै नोङो मानसिया जाबाय ने हेला इखौसो लानो दां आं लेमनायखौ सोरदो संख्रि सिनियालाय थाइजौखौ इदि लेमालै माइनाव मादिथो इदि गोलाव इदि गुसुं इदि गोलावसो लेमो सना नोंनिखौ बांसिन रोङा मिथिबाय लावदुम मानो इदि नोङो जायाखै इदि स्टेन्डार्ड लेमनानै जानांगौ लेमनाय स्टाइला जियानो जा बिगुरा गाबानो जाबायना माथो बिदि नङा सोरबा माबा लिरनाय दं नामा थाइजौखौ बिदि लेमनांगौ ना गैला माथो आंहाबो फट' थिनो दिलाय मोनसेल'सै जेरावबो लिरनाय गैया मिथिबाय थाइजौखौ जे बिदि हानांगौ होननानै लिरनाय दोङो मानो दुनियाव थाइजौखौ इदिसो हायो होननानै मिथियो आङो खिन्थु ओरै खान्दा खुन्दा माबा ओरै हालांबाय थायो जेथिं लामा बिथिंनो हालांनांगौ मिथिबाय लामा गैया थाइजौआ गोमोन इदि नङा होमबालाय नों माबाबाय थानांगोन नुवाखै बेसेबा गोलाव गोलाव सोर आंनि बायदि लेमो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय निजा नाम्बारा आं नङा दे आं होनखादो थगायदो लावदुमानो आं दाख्लै बुंखादो लावदुमा निजा नाम्बारा इनो आं दासो सेभ खालामगोन मालायनिखौ खोनानानै बिराद इन्टारेस्टिं मोनदों ना लेमखांबाय जाबाय दे थाइजौ रुखिग्रादो रुखिनोसै आं फार्स्ट टाइम इदि रुखिफेरदो दे आं रुखिफेराखैमोन आं खसा खोथा बुङो गाजरफोरखौबाबो आं रुखिफेराखै वाव ओइ फिसा मानसिथिं खामनायबा हामगौमोन आरो बबेथिं फिसाथिं इथिं र' होमबा खामनाय नायनो ना फिसाथिंबा नङा बबेथिं
orang kan nani urilalai uruthailai oidi jayakhै Sana balik mari. Ih, Jing, kauski. ang kamna jing na. खावसिके ब्रा लाय Ichi. Nunga. ओइ ओरै बेलथायथार Oh. Ichi nunga le. नायदो आं इथिंनो। अ इखिनि दे इयावनो बाराद्राय फिसायावबा गोथाव जायालै बाराद्राय फिसायावबा गोथाव जाया Nunga beli kap sana isabe. Nanga dai bisa jing nang mun demba. फिसा होयो Bisa ting brodo. Den ja ke tang le tang brodo. Anak pai jing le. Di na de tang brodo de ke ro. De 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 ma. थाइजौ जानायाव गोखै जानायाव आं रायलायबा सोरबा रायलायबाय नोगोर रागा जोङो आङो मानो होनबा नोंथांमोना क्लियारलि खोनाया ना माने आं बुंदों मा थाइजौ जानायाव थाइजौ जानायाव मानसिफोर बुरजाबासो मोजां जायो मानसिफोर खमबा मोजां जाया बेखौनो बुंनो नागिरबाय थायो बेकग्राउन्डनिफ्राय मिउजिक फैबाय थायो मिउजिक नङा रायलायबाय थायो मानसिफोरा खिन्थु आंजों थानाय मानसिफोरा ओंखारजानोनो बायो माने इसोर देलायाखै ओमफ्राय आङो भिडिअ खालामनो थाखायसो देलायदो नालाय बिसोरो माने मुसुनलि दोङो ओमफ्राय हे आंखौ देखायनाङा होनना बुङो खिन्थु मानसिफोरालाय बिराद बुरजा दङ आरो ओमफ्राय आं रायलायदो नालाय देले आं अनना दासो बिसोरो थादो खोथिया फोखांनानै बोरैबा मोना दोङो नै दुगैनो मोनाखै मानसिया आयु खोथिया फुनाय नोङो अ लावदुमा आरो उफाय गैयाना मोसौबो लायनांगौ दा थांफानो नामा आरो थां मोसौ लायनो इजा नाम्बार इ जाबायना बिदालिखौ नाङा इखौ नाङा थाइजौखौ जानानै बाहाय दुब्लियाव खिस्रायलांनानै मोसौ लायनोसै आं ओइ दै माबा लुक खालामबाय थायो बालियो होमबा आं मोसौखौ लायना फैग्रोन दे सिट खालामनो थाइजौआ लायनां इखौ दोननो थाखाय मोनसे जागा नांगौमोन आरो मबाइलखौ लाखिदो न नोंसोरा आं मोसौखौ लायना फैनो थां नोंखौलाय सोरथो थांनो होआखै निजा नाम्बार गर्लफ्रेन्डआ लेंहरदों नामा नोंखौ लोगो हमनो थाइजौखौ नुनानै बाय जना थाथ'नांबाय आरो उफाय गैया अ लुगैदो थाइजौ जानो लुगैदो गाबोन आरो गारि भारा लांनांगौ मायाव गुवाहाटियाव अ नों गारिबो सालायो हा उफाय गैया जेखिबो बाकट जानांगौ मानसिया बा हालेवनोबो रोंनांगौ खोथियाबो फोनो रोंनांगौ नों बायदिसो माल्टि टेलेन्टेड जानांगौमोन दे आंबो एकदम सबखौनो जानांगौ मात्र फरायनायावल' गैया जादों फरायनो बेसेसिम फरायखो क्लास 5, 6 क्लास 5 सो गोसोआवबो गैबावा बेसेसो फरायनाय आग्ला आन्दलनाव खारनानैनो नोंनि बैसोआ बेसेसो जाखो ओमफ्राय 45 बा आंनि लोगोआ इमान बुरहाय नामा आंनि जि अयनाय मोनथारो एसे मोजाङै होनब्रा वाव नै जाखांबाय एसे खाथियाव फैना देखायबायले मोनसे जायगायाव मानो थानानै अनलि आंनि बैसोआ 29 32 हाबनोसै सेप्तेम्बराव रायजोफोर नोंनि बार्थडेआव भ्लग भिडिअ बानायगोन दे आङो दे अके ओमफ्राय आं गिफ्ट होआ दे बे भ्लग भिडिअ आंनो गिफ्ट सिफ्ट नांलायालै आं बुंबाय ना नोंखौ इउटुबनिफ्राय आङो फैसा जमायबाय थानोसै इउटुबाव मोननाय फैसाखौ ओमफ्राय नोङो गिफ्ट एक्सपेन्सिभ गिफ्ट होगोन होननानै दाख्लैनो भिडिअआवनो बुंखानायसो आङो नंगौ आंथ' खोनाथाराखैमोन बे बाथ्राखौ दाखालि होननायालाय नाइट टाइमनि स्किन केयार नाइट टाइम मा बावबाय जाबाय न' बेयो सिंनि मारायाबो थांफालाय लायदो माथो जेबो नङा बेबो गोथावसो जागोन खोमा बहुद गोबाव जाबायमोन बिदि जायैया ओमफ्राय लावदुमा सुरखि नायनो हरनाय नों रोङाखै दे होमबा जों मागोन हर आं सुरखिगोन ना रोंबा आखाइयाव सोदो बौबायलै नेने दायो लावदुमा रुखिसिगोन आं बारा रोङाखैना ओमफ्राय आंनि आखाया बौबाय नायनाय नुदों नुवाखै केमेरायाव इयो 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 थैबो ओंखारदों नै अ नुदो नुवाखै बौबाय एबार दायो आं केमेरामेन जासिगोन लावदुमा खालामनांगोन जाबाय दे खामबाय होमबालाय बोरै लायो आंनि बाय माबा नांगोन दा आखाइया माबायदि जादों नै बौबाय थाइजौ जानो नागिरनायावनो मालाय रोंसोयो लावदुमा गुफुर बानलु संख्रै सिनि होगोन ओमफ्राय देगोन देनानैसो होगोन इखो गाइस थुबसिया तामाम डेन्जार खाना डेन्जार नै खेबसे खेबसेयावनो टिक्स दे होना हो देनो आङो जाबायलै गोथांखौनो इमान गोखै नाय नाय नादि जादो नायो जा दे जा गोथाव डेन्जार गोखै हे मोजां मोनजोबाखै नामा लावदुम नों इमान गोखै थाइजौखौ मानिफ्राय मोनबोनाय देलाय दाख्लै हालेवनो थांनो लाबोनायमोन नालाय नोंनि थाखायनो लाबोदों आं मा? नों बिबाय थायोना मालायनि बारिनिखौ एकदम नाहरबाय थादों मालिकआ
मालिका नाहरदोंमोन मालिका एकदम नाहरबाय थादोंमोन ओमफ्राय दुलुरा जायोनोलै होननायखाय उरनायसै बिसोरो दानायखौनो बोफायना हरदो आयो मा सिगाङावनो आंखो ए मानसिखौ नुफेरबायाखै ओरैनो होनदोंमोन ए नुयो होनना होनदां नों गेम र' माब्लाबा आङो दुब्लियाव फैबा लाना फैफागोन दे होनदों गेम सोना मुवाखै माने नोङो मिथिजोबखायाखै माथो दुलुर होनबाबो मिथिया दे माले दुलुर होनबा फ्राय मिथिगोन ना गामिनि मानसिया मिथिया थाइजौ गोदोर माने बे थाइजौआ बिराद गोखै ना माने बे थाइजौआ बिराद गोखैना बेखायनो बे आदाखौ लायनो हरदोंमोन सालानि थाइजौखौ ओमफ्राय दा सालानि थाइजौआ गोदै जागोन ना गोखै जागोन मिथिया ओमफ्राय आंनि दिनै लिपस्टिकखौ मादि नुदों मोजां नुदों नुवाखै लता दाखायनो बिराद गोलोमदोंना आङो मोजां नुदोंबा खेबसे मोजां नुदों होननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय इखौ हाना होगोनलै हाना होगोन ना गोदै जागोन खोमा जायो मोजां जायो गोथां रुखि जागोन अ इ गोथांसोना अभार गोमोनद्राय नङा नङा इखौ इखौबो गोमोन होनोसै। हाना होनसै इयाव सा सा मा होनदो हो आखाइजों माबा संख्रिया नांबायना नाङाखैथाय साखिनानै दुलुराबा रागा जोंदों आंखौ मानो साखिनायनाय आं जानो लुगैदोंमोन गोथाव संख्रि नांबाय बाय नांबावगोन संख्रिया नांबावगोन खनसे सासे फैयोबा जानो हागौ आं इयाव जागोन आं इयाव जागोन सब बेलेगनो बेलेग बेलेग नांबाय आंनि न' जाबाय जाबाय दे आं दहाय बुंखादों ना बहुत मानसि दङ होननानै इसोरो माने नुजानो गोसो गैयानो देलायिखाय ओमफ्राय दा आं इसोरनो राननायखौ नेबाय थानो हायिनि आखायाव लाना जाग्रोदो बिराद गोथाव जादों सामब्राम गुफुरबो होदोंना सामब्राम गुफुरनि फ्लेभारबो दङ नो लावदुम जाना नायनाय खेबसे दानो दं आं साखिनाय गोथाव नंगौना नङा गोथाव नंगौना नङा मोखां देखायानोलै लावदुमा बिराद लाजि माने बा गोथाव ना हा गोखैबो गोखैबो जाबाव जाला खेबसे जाला जाबायबो नोंखौ आं गोदै ओंखाम बायदिसो जाखादों आङो गोखै होनबाथ' हिनजावसा मानसिया मोजां मोनखायो होमबाबो आं बांसिन मोजां मोनो खोमा अबेसे आं मोजां मोनि बुस्थुआनो गैखायाना लावदुम नोंनिथ' गोखैया फेभरेटखा जागोन आं दा मोननैसो नों जागोन आंबो मा होनो ना नोंहा गर्लफ्रेन्डआ नुबा रागा लांगोन नोंलै गोरफ्रेन्ड गैया माथो दोङो गैया दोङो होननायालाय सानबा लांसो लाहां लाहां ओं हालेवग्रा मानसिफोरदोलै सोर फैनोलै हालेवग्रा मानसिया मानसि नङा नामा जेबो गोबाव टाइम नांगौ जाबोनबा नोंसोरनिया मालाय इउटुबावनो रोजा रोजा फैगासिनो थायो होद थारथ' नांगोन दे आंनो माखौ खोथिया फोनो बायनांगौ जों बाय मायाव फैसा आं बेसां बुरजा मोनाना जि मोनो आंनोबोथ' हाजिरानिल'सो नांगौ ना अ नोंनिया मा नों फोजोबनो हाया होमबा हाजिरा लालायो खोथियाथ' फोजोब्बायब्रा दा आरो एवनांबाय जाबाय दे स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय अके टांस्लु फेटसेंलायना लाबाय थाखोलै जाबखायाखै नामा मा सना आइ रले मिनि नंखारो आंनि धोरजिया खालि। सुनाय बायदि जादों जायाखै जोंनि जानायाबो रायफा रायनिबो थायो इनिया एकदम पुरा खालि इ जाहैबाय साबोन बासिना सुनो बानाय मानसिनि थाखाय मोजां जाबाथाय गोथाव मोनबाथाय आंलाय मा थोरसियालाय उल्था सिथाबना थाखो सोबजोबखाबाय आंनो बाबा जाबावगौमोन आं लावदुम इनो जथेस्थ'बा नांबावगौ जानांगौ सना माला जाबावगोन न'आव आब'नाव थांबा जानो हासिगोन गैया इथिं दङ नों खावना लायनांगोन आरोबाव दुब्लियाव थांनानै आं खावबाय थानो हायालै होसो जागोन खावा दाहाय गैथ'लाना नों थिनहरथारबाथ' खावबायना बेनोथ' गेमसिनि जलबा नङाबा नैबेदो